मोनसेया तिरपाराखौ गैला फोसावनो नोंथांमोननि दलाबो गोख्रों फोसावदों एबा रेलि खालामगासिनो दं माबायदि नुदों दासिम दिनै काजलगावआव फैनानै जिबादि रेलि नुफैबाय हाजार हाजार मानसि खाथिन चिरां आरो काजलगाव मिलायनानै दिनै प्राय हयथ' 15,000 मानसि जमा जादों 15,000 माने मा दिनै जुदि सानो मोनसे समस्थियाव 7,500 रानोबा सापज हमनानै लादो आरो 7,500 into 3 बाहाय माने 22,000 भट फैनाय जाहैबाय मोनसे समस्थियावनो आं सानो मा चिराङाव BPFबो साफा BJPबो सासेबो मोनसेबो देरहानो हानाय नङा BPFआबो साफा जागोन चिरां डिस्ट्रिक्टआव आरो 7टा समस्थिनि गेजेराव खमसे खम 5टा सिटखौ चिरां आरो काजलगाव आरो बिजनी मिलायनानै UPPLआ मोनगोन होननानै आं सानो आरो गथै BTCआव मैयाबो आङो टंलायाव रेलि खालामदों आरो लोगोसेयैनो तामुलपुरावबो हाबदोंमोन आङो तामुलपुरावबो खालि UPPL फावा बाहाय मोनबा 6टा समस्ति गोलैयो बागानबारिखौ लानानै 6टानि 6टायावबो कुनु दला देरहानायनि सम्भावनाखौ नुवाखै दा उदालगुरि डिस्ट्रिक्ट हिसाबै 10टा समस्ति दं बाहाय खमैबाबो 6टा 7टा सिट फैनायनि मोनसे सम्भावना दा बाक्सायाव जुदि जोङो 5टासो मोनोबा आरो जुदि चिराङाव 5टा फैयोबा आरो उदालगुरियाव जुदि 7टा फैनांगौबा जे 15टा 16 17टा थांबाय क'क्राझारनिफ्राय दा जुदि माने 8टासो फैयो स' बिदिनो जोङो 20निफ्राय 25टा सिट देरहानायनि मोनसे अंक खालामनानै ओंखारदों दिनै जों BPFखौबो गिया BPFआ बाहाय खुनु माने स्थिति गैया आरो बाहाय कंग्रेसआथ' गैखायानो गौरबबो गैया जास्ट खाथा खुलिनो फैदों मोजां जादों आंजों गाज्रि मोना आरो BJPआ दिनैनि दिनाव खुनु खारनाव BTCआव गभर्नमेन्ट दानो हानाय खुनु क्षमताबो गैया भिटिबो गैया आरो बिसोर गभर्नमेन्ट दानोबो ओंखाराखै गेलेनायाथ' बयबो गेलेयो जोंबो गेलेगोन UPPLआबो गेलेगोन जों मालाय मानो थानो मालाया गेलेयोबा बे गेमावबो जोंनो देरहागोन आरो BPFनि गेमा जेरावबो सोलिनाय नङा 20 मायथाइयाव नोंथांमोना इलेक्सनाव 12 सिट मोननानैबो 5 बोसोराव थानाय उनाव माबायदि दा 12 सिटखौ 25 सिट बानायनांगौआनो जोंनि फाइट ओंखायनो जों दा BJPनि एगेन्स्टआवबो फाइट खालामा BPFनि एगेन्स्टआवबो फाइट खालामा जोंनि फाइटआ जोङो 2020 मायथाइयाव 12 सिट देरहादों बेखौ 25 खालामनांगौ एबा 30 खालामनांगौ बिनि थाखाय जों फाइट खालामगोन आरो जों हागोन खौसेखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि जि प्रेस मिट बेनिफ्राय क्लियार जाबाय नङा होमबा बिथांमोना UPPLखौ लेंहरदों जोंथ' थांदों आरो UPPLआव जों बुंहैदों UPPLआ जोङो खौसेयाव दं खिन्थु जि फर्मुलायाव खौसे जानांगौ बेखौ लानानै रायज्लायग्रोनांगौ दा बे मथे BPFआबो फैनांगौमोन खिन्थु 16टा संगठननि सिगाङाव जों प्रमद बर'बो आंबो आसामि बायदि गसंनानै जोंनि मतामतखौ होदों जोंनाव सोंनाय जादोंमोन दा दानि खौसेथिनि माबायाव जिहेतु BPF UPPLनिसो बाथ्रा फैदों नालाय जों मोननैबो हान्जाया आसामि दा गावबागाव खैफियतखौ जों हैबाय UPPLआ खौसेयाव दं रायज्लायनायावबो दं खिन्थु 12 तारिखनि सिगां BPFआ फैनांगौमोन BPFआ फैयाखिसै ओंखायनो दुलाराय बर' फरायसाफ्रा बुंनो गोनां जाबाय मा BPFनि मदद मोनैनि थाखाय खौसेथिनि जि फारि बे फेलें जाबाय दा बिदि हिसाबै जोङो बुंनांगोन जे बे खौसेथिया दिनै BPFनि थाखायनो जायाखिसै सरकार गारनांगौ ना मानांगौ बे रायज्लायबानो जायोमोन रायज्लायाखैनो बेखौ बुंनायनि अधिकार गैया बेहा दा रायज्लायोमोनबा सरकार गारनांगौ ना मानांगौ बेबो जागौमोन खिन्थु बे रायज्लायजेनाखैनो ओंखायनो बेखौ बुंनायनि बेहा अधिकाराबो गैलिया